खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौनि दाबिजों एबसुआ आइबिनि जइन्ट डाइरेक्टरनो गोसोखांलाय होदों। मसलपुराव जिल्ला खुंथायगिरिया मेरि मेट्टी मेरा देश आयदानि सायाव खौरांगिरि मेल खुंदों। मसलपुराव बेसेन बांनायनि हेंथायै आसुनि उखैहाब सोमावसारनाय। बरपेटानि काटाजाराव 15 बोसोर बैसोनि सासे लाइमोना फाहामथायनि आंखालाव बेंगुरा जानांदों। काजिरङा नेशनेल पार्कआव मासे गान्दा बुन्दिनि गोथै देहा मोनदों। बिटिआर गोरोबथानि 5.2 दफानि सायाव BKWACनि जर'खा मावबादा। बिजनी आलिकुन्दायाव आम आदमी पार्टीनि मेल। चिरांनि देवस्रियाव हाग्रानि मैदेरा गोबां खहा खालामलांदों। आफां आसामाव अखा आरो बारहुंखा फैगोननि इंगित। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया मंगलबार खालि निउ दिल्लीयाव थानाय मिरुनि नखर मन्त्रालयाव सा सानजा भारतनि आइबि जइन्ट डाइरेक्टर AK मिश्रनो गोसोखां बिलाइ होनानै जर'खायै सावरायलायदों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानानै थांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ भारतनि नखर मन्थ्रिया फोसावनाय लेखायै फैगौ 2024 मायथाइनि सिगांनो मावफुंनाय आरो कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फोरनि BTAD गोरोबथायाव 8 नं दफा आरो बिटिआर गोरोबथायाव 6.1 दफाजों लाबोफानाय SDH मोनथायखौ फैगौ गोजां बोथोरनि बाजेट सेसनावनो लाबोनांगौ आयदाफोरखौ लानानै आइबिनि जइन्ट डाइरेक्टर AK मिश्रजों गुवारै सावरायज्लायनाय जायो। जाय आयदाफोरखौ लानानै सावरायदों बेनि सायाव थाबैनो मावफुंगोनखौ गोसो गुदुङै खोथा होदों आइबिनि जइन्ट डाइरेक्टर AK मिश्रआ। सावरायनायाव एबसुनिफ्राय आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे फारियै बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी आरो कार्बि आंलं जिल्ला एबसुनिफ्राय बारग' बोसोनगिरि एन्टनी बसुमतारी आरो आफादगिरि कल्याण राभा ब्रह्ममोना बाहागो लादोंमोन। बाक्सा जिल्लानि मसलपुराव आंनि हाया आंनि हादर एबा मेरि मेट्टी मेरा देश आयदानि सायाव जिल्ला खुंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टीनि खौरां मेल खुंदों। मिरु आरो रायजो सोरखारनि बिथोन बायदियै मंगलबार खालि आंनि हाया आंनि हादर एबा मेरि मेट्टी मेरि देश टपिक एबा आयदानि सायाव मोनसे हाबाफारिखौ मावफुंनो साग्रिद एबा साखा-फारा जादों बाक्सा जिल्ला खुंथाया। बे बिथिङाव मंगलबार खालि बाक्सा जिल्लानि मसलपुराव आंनि हाया आंनि हादर एबा मेरि मेट्टी मेरि देशनि सायाव जिल्ला खुंगिरि मासान्दा मेगदालिन पार्टीना खौरां मेल बानजायनानै गोबां फोरमायथियो। हादोरसायाव दायो मुवा बेसादनि बेसेनखौ सोरखारा सानफा एफा थिनाय गैयै बांहोनायखौ नुनो मोनगासिनो दङ। जानाय लोंनायनिफ्राय लानानै गाननाय जोमनाय, मुलि गासैबो बिथिङावनो सोरखारा बेसेनखौ थि गैयै बांहोबाय थानायखौ नुनो मोनदों। जायनि जाहोनाव सरासनस्रा सुबुंफोर, गोरिब निखावरि थाखोनि नखरफ्रा सोलिनायाव सानफा एफा गोबां जेंनानि मोगा-मोगि जानांनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बे बेसेन बांनायखौ लानानैनो आसुआ आसामनि दाब दाब जायगाफोराव उखैहाब सोमावसारनाय बायदिनो मंगलबार खालि बाक्सा जिल्लानि सदर मसलपुरावबो थि गैयै मुवा बेसादनि बेसेन बांनायनि हेंथायै फुंनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8 रिंगासिम 10 घन्टा उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों। फाहामथायनि आंखालाव बेंगुरा जिउ बारहोदों बरपेटानि काटाजार गामियाव 15 बोसोर बैसोनि रुबुल दासआ। गिबि मन्थ्रिनिसिम रुबुल दासनि बिमाया कुटार खावलायदों
आंनि आखा फाखा फिसाज्लाखौ हेफाजाब खालामदों। मानो होनोब्ला नखरनि रांखान्थि हालोदा जोबोद लोरबां। गोबाव समनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै थानाय फिसाज्लाखौ लानानै बे समाव जोबोद जार्लायाव गोग्लैदों नखरा। रुबुला रायलायनो हायैजों लोगोसे थाबायनोबो हायै जालांबाय। राहा गोथे नखरा बे समाव गुवाहाटी आरो बरपेटायाव थानाय मेडिकेल कलेज हस्पिटालसिम गोबां खेब लांनायनि उनावबो मोजां जायाखै होननानै फोरमायदों रबुलनि नखरा। आथिखालाव गोजौ फाहामथायनि थाखाय रांनि गोनांथि जानाय नखरा राहा गोथे जानानै सरकारनिफ्राय आरो रायजोफोरनिफ्राय अनसुंथाइ नागिरदों। रबुलनि बिमाया गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम गोख्रोङै खावलायदों, आंनि फिसाज्लाखौ हेफाजाब हो। सोरबाफोर अनसुला सुबुङा रबुलनि फाहामथायनि थाखाय हेफाजाब होनो आवगायदोंब्ला इन्डियान बैंक बरपेटा रड ब्रान्चआव थानाय रबुलनि बिमा मन्जुबाला दासनि एकाउन्ट नाम्बार 6495954903 IFSC ID IP 00B119 आव हेफाजाब हरनो हागोन। बेनि अनगायैबो जायखिजाया हेफाजाब होनो थाखाय 9957925843 मबाइल नाम्बाराव नखरजों जगाजग खालामनो हागोन। काजिरङा नेशनेल पार्कनि सालमारा रेन्जनि बेन्दोंआव मासे गान्दा बुन्दिनि गोथै देहा मोनदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सालमारा रेन्जनि हाग्रा बिफान मावफारियाफ्रा जेब्ला हाग्रायाव पेट्रलिं खालामदोंमोन अब्ला दिफ्लु दैमायाव मासे बुन्दि गान्दाखौ थैनानै थानाय हालोदाव मोनदों। काजिरङा नेशनेल पार्कनि मावख'गिरि अरुण बेगनेसआ मिथिहोनाय बायदिब्ला गान्दाखौ रावबो बुथाराखै। मानो होनोब्ला बिनि थसे गङाबो दंफायोमोन। बे गान्दा बुन्दिया जोबोद बुरैबायमोन, बेनिखायनो गाव हारसिङैनो थैदों गान्दाया। मख'नो गोनांदि बावैसो सिगाङाव मानास नेशनेल पार्कआव लान्थ्रियै मानै गान्दानि गोथै देहा मोनखांबाय। आरोबाव दा काजिरङा नेशनेल पार्कआव मासे गान्दा थैबावबाय। एडभाइजरी कमिटिनि बिथोन बायदियै मंगलबारखालि गुवाहाटी खानापारायाव थानाय आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव जर'खा मावबादा खुंदों। स्पेसिफिक डेभेलपमेन्ट निड्स अफ बड' पपुलेशन इन भिलेजेस आउटसाइड बिटिआर उइथ भेरियास बर' अर्गानाइजेशन आयदाखौ बिथा खालामनानै खुंनाय जर'खा मावबादायाव मिरु एबसुजों लोगोसे धेमाजि, बरपेटा, गुवाहाटी, हजाइ, गवालपारा, कामरुप, नलबारि, साउथ कामरुप, नगाव, गलाघाट आरो मरिगाव जिल्लानि दैदेनगिरिफोराबो मैखोमै बाहागो लायो। हाबाफारि बायदियै बराय बिबुंथि होयो BKWSनि चेयारमेन अनिल बसुमतारिया आरो जर'खा मावबादानि थांखिफोरखौ बेखेवनानै होयो आसाम सरकारनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि मुकेश चन्द्र साहुआ। स्पेसिफिक डेभेलपमेन्ट निड्स अफ बड' पपुलेशन इन भिलेजेस आउटसाइड बिटिआर उइथ भेरियास बर' अर्गानाइजेशननि सायाव प्रेजेन्टेसन होयो BKWSनि लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारिया। चिरां जिल्लानि सिङाव 33 नं बिजनि बिधान सभानि बेन्दोंआव मंगलबारखालि आम आदमी पार्टीनि मोनसे गेदेमा मेल जानानै थाङो। बे गेदेमा मेलाव गासै सा 400 हौवा हिन्जावफोरा आम आदमी पार्टीआव गोदानै हाबदों होननानै चिरां जिल्ला कमिटि आम आदमी पार्टीनि गाहाय नेहाथारि सुकुमार मजुमदारआ मिथिहोदों। बे गेदेमा मेलाव सुकुमार मजुमदारजों लोगोसे सुबाइजार ब्लक कमिटि आम आदमी पार्टीनि आफादगिरि मिथुन बासकआबो बाहागो लादोंमोन। चिरां जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोलाव थानाय रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि बेन्दोंआव थानाय देवस्रि ओनसोलाव हाग्रानि मैदेरनि उदखारखौ लानानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा हालाय हाफाय आरो गोजोननाय गैयैखौ फोरमायदों। गामि गामि हाबनानै माब्लाबा संग्रा न' एबा थाग्रा न', फरायसालि न' आरो दखानफोरखौ सिफायनानै गासै मुवा बेसादफोरखौ खहा खालामनानै गालांनाय जाथाया गोबाव समनिफ्रायनो जाबोबाय थागासिनो दङ होननानै ओनसोलनि थागिबिफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बेखौ बिथा खालामनानै बे ओनसोलनि सांग्रां रायजो राजाफ्रा बिटिआर सोरखारनि हाग्रा बिफानाव हाग्रानि मैदेरखौ गामियाव फैनानै उदखार खालामनायनिफ्राय होबथानायनि राहा लानो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों गुरैयै खावलायहरदों, जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफोरा उननि समाव मैदेरजों मोगा-मोगि जानांनायनिफ्राय बारग'यो। गुवाहाटी बरजाराव थानाय सा सानजा बोथोर बिगियान मिरुआ फोसावदों दि फैगौ 24 घन्टायाव आफां आसामनि क'क्राझार, चिरां, बङाइगाव, गवालपारा,
धुबुरी, बरपेटा, कामरुप रुरेल, कामरुप मेट्र' जिल्लाफ्राव गोबां अखाजों लोगोसेनो बारहुंखाबो बारनो हागौ। बेनि अनगायैबो माखासे नांजाबफानाय जिल्लाफोरावबो गोबां अखा हागोननि इंगित होदों बोथोर बिगियान बिफाना। लोगोसेनो रायजो राजाया जाहाथे सांग्राङै थायो बेनि सोमोन्दै सांग्रांथि होदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।